हेलो लोगोफोर, गिबियावनो आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैलायबाय। नै सोरांग्रोमोना आं दासो सिखारनानै नै जिरायदों। जिरायनानै दिनै नोंसिनो आं फुंनिफ्राय सिखारनानै मा मावो, मा मायो, फुंनि खामानिखौ देखायनो शेयार खालामनो होननानै आं दिनै नुजाथिफैदों। लोगोफोर, आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांफाबाय थाबानो जाबाय। आं फुंनिफ्राय मा मावो बेखौ आं नोंसिनो दिनै देखायनो सानदों आरो। नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोर, माने आंजों लोगोसे थ'दो बिदिब्ला। गिबियावनो थोरसि लथा बर'नानै लाग्रोनोसै आङो लोगोफोर। थोरसि लथा बर'नानै लानायनिफ्राय न' सिबस्रांसै, ओमफ्राय थोरसि लथा सुनोसै। नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौ। बिमा फिसाल' जानाय नालाय बारा थोरसि जाया जोंना नै लोगोफोर, गोबां जायो। दाउआबो मानैल'फोरहाय, दाउआबो बेखौ सोमहैनो नागिरबाय। न' सिबस्रांनानै लाग्रोनोसै। सिथ्लाखौ सिबखानानै लाबायमोन आं लोगोफोर। नैबे मोसौ गलि लामा दंबायो आरो, ओमफ्राय दा मोसौखौ लांथ'वाखै नालाय, मोसौ लांबासो स्रां जायो। मोसौ लांखांनानै सिबसै दाहाय बे ससेखौ। आं दा न'नि खामानिखौ मावग्रोनानै लाबावसै आरो। थोरसि सुग्रोबावनोसै आं। थोरसि सुग्रोनानै अमा आदार होनोसै। नै आंना बिबारा जि मोजां गावदां गावदां बारदों। एल'भेरायाबो थांबाय आंना नै बेयो। एल'भेरायाबो थांबाय। गलाब बिबार गुफुर बेयो जि मोजां बारदों। दा थोरसि सुग्रोनोसै आरो। थोरसि दै होनानै दोनखादोंमोन नालाय आं, मानजिनो होननानै। फुङावबाथाय हांखौनो मोनखाया खामानियानो। गेसखौ एसे फुगारनोसैलाय आरो। गेसाबो लेथ्रा जाबायना, बेखौ एसे सुनांसिगोन। ओरैनोल' फुगारनानै दोनथ'बाय थायोमोन आङो, ओमफ्राय बे समबार बिस्थिबारबा एसे सुयो आरो आङो। बेदर ना संनाय जायो नालाय। आं सुखांजोब्बाय नै लोगोफोर। सुखांबाय। दानिया अमा आदार हैग्रोनोसै आङो। अमा आदार हैग्रोनानैसो मोसौ लांनोसै। खामानि जोबस्राङागौ मानि जेबो जानाय लोंनायनि बन्द'बस्त गैखाया लोगोफोर। साहा सुहाबो मोनलोंखाया। मावस्रांजोबखांबासो साहा सुहा मोनलोङो। हारसिङै हौवा जालाय हिनजाव जालाय ना उफाय गैया मा खालामनो। मोसौबो लांनांगौ, न'नि खामानिखौबो मावनांगौ, अबेखौ हाथ्र'नो आं मालाय हारसिङै। अमायानो बुजानानैसो जादों आदारखौनो एसे, ओंखायनो रागा जोंजायो आंजों। इसे खस्थ' गुन्दै बायनायखौ जाया, बेखौ रागा जोङा जायो। होलायना होयो आं संख्रि, होमबाबो जानो नागिरबावा। इसे मोजां गोदैजों गोबाबजों लागायना होयो आङो। गैला थालिराबो नै इसेल'सै। लसद्राय जायासै लोगोफोर, मानसिफोर फैयै फैयै एसे जाहोलाबायनो मोनबायना। मानसिफोर फैनायाव जानो होलाबायदों आं एसे। दाखालि मोजां समाव आरो, दा गाज्रि जाबाय। दा जाजाला मोनब्रेबाय। दालाय बेफोरखौबो गारजाया, आंना मोसौ बिमाया जि आराम जायो। हास्लाबाहाय मोनजागोन ना। उरफा नै हा समानाव
बुजानानैसो जाबाय लोगोफोर नै आदारखौनो माबा बिदिल' लोंनानै थायोमोन आद्रि खस्थ' बायनाय गुन्दैखौनो लस खालामो बिदिखौ रागा जोंना जायो आं मोसौ खानानै फैखांबाय लोगोफोर फैखोला फैखोलि मावखांबाय आङो फैखानो खामानिया जोब्बाय दाना संनाय खावनाय लाहार फाहार खालामसै आं खामानिखौल' नोंसिनो शेयार खालामनो होनखादोंमोन नालाय आं मा मावो नोंसिनो देखायबाय नोंसिनो मिन्थिखाबाय आं मा मावो फुंनिफ्राय गावनो हौवा जालाय गावनो हिनजाव जालाय गासिखौबो थांलाय फैलाय मावजोबनांगौ आरो ओमफ्राय दा आङो खामानि जोबस्रांजोबनायखाय एसे साहा लोंनो लुबैबाय आरो साहा फुदुंनानै लोंसै आङो लोगोफोर आंना भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर ससेब्लाबो अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होलायदोलाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायना होजोबगोन फुलनो होननानै अननानै माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर